Hallelujah, praise the Lord. Dibisinjaro anga isiko zubnigi hambainu. Aru be video ko nagiri nontaman gasinisibo ani goso gorbonifराय bयनिसिमबो जैमासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव आरोबाव नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनलायफिननायनि थाखाय आङो इसोरखौ जोबनोगैयै हामबायनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो नायनि दिनै इसोरा जोंजों मा रायज्लायनो नागिरदों John chapter 15 verse 4 नोंसोरो आंनियाव नांथाबनानै था आंबो नोंसोरनियाव थागोन जेरै दालाया दाखा बेन्दोंआ नांथाबनानै थायाब्ला गाव हारसिङै बिथाइ थायनो हाया बेबायदिनो नोंसोरबो आंनियाव नांथाबनानै थायाब्ला बिथाइ थायनो हाया जिसुनि मुङै जाथों आमेन इसोरा बाख्नाय जाथों बेसेबां मोजां दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो फरायनानै जोङो मोनथिबाय दिनै जोङो जोंनि लाइफआव गोबांथार जोङो प्लान्सखौ खालामो दिनै नोंथाङा सानदों जानो हागौ आङो सासे इन्जिनियारिं आङो फरायनानै आङो इन्जिनियारिं आङो जागोन होननानै दिनै नोंथाङा सानदों जानो हागौ आङो डक्टर जागोन होननानै दिनै नोंथाङा सानदों जानो हागौ आङो गेदेरथार अफिसार आङो जागोन होननानै दिनै नोंथाङा सानदों जानो हागौ आङो बे खामानिखौ आङो मावगोन होननानै दिनै नोंथाङा गोबांथार प्लान्सफोरखौ खालामदों जानो हागौ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बेसेबां मोजां दिनै इसोरनि बोसोनखौ जोङो फरायबाय आरो जोङो मोनथिबाय इसोरा जोंजों बेसेबां मोजाङै बियो रायज्लायबाय इसोरा जोंनो बेसेबां मोजाङै दिनै जोंनो जे फोरोंबाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै जोङो जोंनि लाइफआव जोङो साक्सेस जानो थाखाय जोङो मा खालामनो नांगोन इसोरनियाव जोङो अरायसम जोङो बिनो नांगोन जोङो अरायसम जोङो इसोरनियाव जोङो नांथाबनो नांगोन नोंथारगौनो जोङो इसोरनियाव जोङो नांथाबोब्ला नोंथारगौनो इसोरा नोंथांजों अरायसम नोंथांनि खाथियाव नोंथांजों अरायसम नांथाबनानै नोंथांजों थाफ्लायगोन दिनै नोंथाङा सानदों जानो हागौ आङो बेसेबां आङो प्लान्सखौ खालामबाय आङो बेसेबां आङो आंनि थांखिफोरखौ आङो रिच जानो थाखाय आङो गोबांथार आङो सानबाय नाथाय आङो दासिमबो मानि थाखाय आङो साक्सेसखौ खालामनो हायाखै दिनै इसोरा नोंथांजों रायज्लायदों ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जोङो बे संसाराव जोङो थानायलाय जोङो बिफांफोर जोङो गायोब्ला जोङो माबा मोनसे बिफांखौ जोङो गायोब्ला बे बिफांफोराव जोङो दै लुनानै होआब्ला बे बिफाङा मोजाङै ग्र' जानाय नङा बा मोजाङै देरनाय नङा ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै बेसेबां मोजाङै जेरैहाय इसोरा जों फोरोंबाय जेरैहाय दालाय दाख्रायाव जे नांथाबाब्ला बे बिथाइखौ मोनजानाय नङा दिनै बेबायदिनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जोङो जोंनि गोसोखौ जोङो इसोरनियाव जोङो गथायाब्ला दिनै जोङो आत्माजों जोङो इसोरनियाव जोङो बियाब्ला अब्ला मा जागोन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर गोबांथार जे प्रब्लेमा जागोन जे नोंथाङा साक्सेस जानो हानाय नङा फै दिनैनिफ्राय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जोङो जेरैहाय जोङो बिफांफोरखौ जोङो बिथाइ मोननो थाखाय जोङो मोजाङै जोङो नायनानै बारिफोर दुमनानै आरो बे बिफांखौ जे दै लुआब्ला मोजाङै देरनाय नङा बेबायदिनो जे बिफाङा देराब्ला जोङो बिथाइफोरखौ जोङो मोनजानाय नङा आरो जोङो रागा जोंनाय बे बिफांखौ जोङो ओरैनो जोङो हास'नानै जोङो गाहरो जोङो काट खालामनानै जोङो गारो दिनै जोङो बेफोरबायदि जोङो वेस्ट जानो नाङा ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै दिनैनिफ्राय दिनै नोंथाङा इसोरनियाव नोंथाङा नांथाबोब्ला नोंथारगौनो नोंथांनि जे प्लान्स खालामनाया नोंथारगौनो इसोरा नोंथांजों अरायसम लोगोसे थागोन दिनै नोंथाङा सानदों जानो हागौ गासैबो आंनि बोलोजोंसो आङो गासैखौबो आङो खालामनो हायो होननानै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर गासैबो इसोरनि प्लान्स बायदिसो गासैबो इसोरनि हेफाजाबजोंसो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जेरैहाय नोंथाङा जे बिफांफोरखौ नोंथाङा गायोब्ला नोंथाङा बिथाइफोरखौ मोनजानो लुबैयो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बेबायदिनो दिनै नोंथाङा इसोरखौ नोंथाङा नांथाबनानै नोंथाङा बियोब्ला नोंथाङा इसोरनियाव नोंथाङा गथायोब्ला नोंथारगौनो इसोरा नोंथांनो होगोन दिनै नोंथाङा आरोबाव नोंथाङा आसा खालामबावनो नांलिया जे नोंथांनि गासैबो हार्डवर्कजोंसो नोंथांनि गासैबो जे बोलोजोंसो दिनै नोंथाङा सानदों जानो हागौ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै दिनैनिफ्राय लानानै फोरबुनियाव नांथाबनानै थादो दिनै नोंथाङा सानदों जानो हागौ बे गासैबो आंनि हार्डवर्कजोंसो बेफोर गासैबो आंल' खालामनो हायो होननानै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर गासैबो इसोराल' नोंथांनि गासैबो जे लाइफखौ इसोराल' मोनथिगौ दिनै नोंथांनि साननायजोंल' नङा ख्रिस्ट'
खृष्टजों अनजाग्राफोर गासैबो इसोरनि सानायजों नोंथाङा गासै अराय सम फोरबुनियाव नांथाबनानै थादो नोंथारगोनो फोरबुआ नोंथांजों नांथाबनानै थागोन आरो अराय सम नोंथांखौ हेफाजाब खालामगोन आरो नोंथाङा मोजांथार बिथाइखौ नोंथाङा मोननो हागोन नोंथांनि हार्ड वर्कजों नोंथाङा दिनै नोंथाङा सानदों जानो हागौ आङो इन्जिनियार फरायनानै आङो इन्जिनियार आङो खालामगोन होननानै फै दिनै नोंथाङा फोरबुनियाव नांथाबनानै नोंथाङा बिदो नोंथारगौनि नोंथाङा गासैबो नोंथांनि बे प्लान्सखौ नोंथाङा साक्सेस खालामनो हागोन फोरबुनि अननायजों खृष्टजों अनजाग्राफोर दिनैनिफ्राय लानानै नोंथाङा आरोबाव नोंथाङा गुबुननि सायाव नोंथाङा भरसा खालामबावनो नांलिया फोरबुनियाव भरसा खालामदो फोरबुनियाव नांथाबनानै थादो नोंथारगौनि फोरबुआ नोंथांजों नांथाबनानै थागोन आरो जे बिथाइखौ नोंथाङा मोननो हास्थायदों जे थांखिखौ नोंथाङा जे मोननो हास्थायदों अराय सम इसोरा लोगोसे थाफ्लायगोन आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै जाथों आमेन मे गड ब्लेस इउ अल